हाय गुड मर्निं जोंहा दिनै 1 खालारनि चावमिन जानो नागिरदों गासैबो मोजाङै माबानानै ओमफ्राय इयाव दा लानो गोनां मुवाफोरखौ लाजोब्बाय चावमिन आरो कबि आरो माखासेया जगार जाजोबाखै दायो नै चावमिनखौ रुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दाउदै नांगौ जानाय दाउदैखौ दा दसे उनाव दखान खुलिबा लायगोन सानदो रुग्रोनानै लाबाय रुनाया जाबायखौनो होननानै बुंजागोन दा इखौ गोदौनो होदों एसे बेनिफ्राय थिखांनोसै थिखांनानै ओमफ्राय सेरगोन जोङो दा थिखांबाय दा जोङो सेरनो थाखाय थियारि खालामबाय गिबियावनो जोङो गाजर कबि बेखौ सेरग्रोनानै लागोन फिसा फिसा हानानै लाबाय बेखौ सेरनानै थिखांग्रोनोसै दाउदैयाबो दैथाम दाउदैखौ मोननोसै समावसो होगोन जोङो एवनानै बेलेग केराहियाव दायो जों मैगंखौ सेरग्रोनानै लानोसै थाव होबाय थावखौ गुदुं जानो होयो एसे गुदुं जाजासिम जानाय थावजों रिफाइनजों मिक्स खालामना होबाय आरो एसे दुंजासिम लाखिनानै पियास होबाय पियासखौ एसे मोजाङै गोजा सेरनानै लानोसै नै मैगंखौ होबाय जाबायानो होनना बुंजायो सेरनाया एसे गोजा जाजासिम सेरना लादो खोबहाबनानै हालदै संख्रि होनानै सेरनानै गोजा खालामनानै लाबाय दा थिखांनोसै बेखौ थिखांना दोनथ'नानै चावमिनखौ सेरनाय जासिगोन आरो जाबाय टेस्टि नुथारबाय आरो खाथियावनो लोगो लोगोनो गाइखेर साबो बानायखाबाय गुदुं गुदुं जानो होननानै चावमिन जाखांना लोंनो होननानै गाइखेर साहा बानायखाना दोनखाबाय आरो दा चावमिनखौ सेरनोसै थाव होबाय थावखौ गुदुं खालामग्रोनानै लाबाय गुदुं जाबाय होनोसै होबाय जानो जाखाबाय टेस्टि जाखासिगोनदां बायदि मोनबाय आं सेरनायखौ जा गोथाव सेरबाय दा मिक्स खालामनानै होसिगोन आरो नै चावमिन सेरनायाव बारा सम लाया मिक्स खालामनानै होबाय मटर होदोना ग्रिन मटर होदो इयाव गाजर ग्रिन मटर कबि मिक्स खालामनानै होदो ओमफ्राय साइडआवनो केराहि मोनसे होबावनानै दाउदैखौ सेरखानानै लानानै मिक्स खालामनानै होनोसै दाउदैखौ दैथामखौबो सेरग्रोनानै लाबाय मोजां मिक्स खालामनानै एवना लानोसै बेयाव हालदै संख्रि एसे होयो कालार जानायनि जोंहा दा 1 खालारनि थाखाय बेफोरखौ थिग थाक खालामनानै न'खरनि गासैबो जागोन गथ' गथाय आंनि हासबेन्ड साहाजों आराम जानोसै आरो जाबायखौनो बुंजायो दा दाउदै होबानो जाथारसिगोन
होबाय। जा टेस्टि नुखाबाय। नै दा एन्डिं टाइमाव फैबाय। गोबां टेस्टि जागोन बायदि मोनबाय आं। मिक्स खालामनानै होनोसै आरो। एटुइकय एग चावमिन। बेखौनो बुङो दाउदैजों चावमिन एवनाय। जाबायखौनो बुंजायो रेडि जासिगोन। मिक्स खालामना होबाय आरो मोजाङै जाहाथे मिक्स जानानै टेस्टि जानायनि थाखाय। गोथाव जानो थाखायथ' बयबो रेडि जागासिनो। जाजासिगोन आरो बेयाव दा बानलु गोथां पियास मिक्स खालामनानै जागोन। दुन्दिया होफानानै जागोन। ओइलाय जाबाय जोंहानि बाबु आरो बिजावजालिनि बाबु आरो रानि न' खाथिनि। ओमफ्राय बे आइयाबो जादों जोंहानि आइ बिखुनजोआबो आरो गाइखेर साहा आरो बिथिं आरो जोंहानि मालिकआ जागासिनो। नै बिराद टेस्टि नुखाबाय न'। ओमफ्राय आरो बिथिं आरो जोंहानि आलासि भागिन